एक्ट्रिस रांगावरानि ब्रह्म बा बबिता बिथांजोखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बा सुलु लानो हागोन जायफ्रा बैसागु मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामनायाव बाहागो लानो आं फुल डिटेल्स होगोन बोरै कन्टेक्ट खालामगोन। दा बिनि सिगां मोनसे खौरांसो फोसावनो नागिरदों। मोनसेखौ गाबोन फुङाव फोसावनोसै आं बिराद इन्टारेस्टिं। दा नैबे जाहैबाय केलेंकारि होननानै जों खोनाबाय थादों। मा केलेंकारि मानि सायाव बिथांमोना मानो बुंदों नैबेखौ जों मिथिनानै लाग्रोनि ओमफ्राय गुबै आपडेटआव थांगोन। केलेंकारि जागासिनो दङ बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? आदसा बिनि सायाव जों उदालगुरि जिल्ला एबा मिरु आफाद बनसु जानानै दिनै जों उदालगुरि जिल्ला बनसुनि मावख'आव 1 घन्टानि थाखाय सान्थि बाबै गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों खुद्रिसारनाय हाबाफारि लाबाय। लोगोसे गोसोखां बिलाइ डिसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि जुगेदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां लोगोसे आसामनि गभर्नर अनारेबल बिथांनिसिम मोनसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जाबाय। दा जों दिनै बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गुबै जाहोन बा मेम'रेन्डाम गथायनायनि गुबै जाहोनखौ आं बुंगासिनो। जिहेतु 16 मे 2025आव जों ससियेल मिडियानि थ्रुयै मोनसे बिजय कुमार गौर होननाय बिथांनि मोनसे लिगेल नटिस बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव 4 कौटिनि रां बुक स्केमनि केलेंकारि बेवहाय अजद दैखांनायखौ जों नुनो मोन्दों। जेरावहाय बे लिगेल नटिसआव मोनसे बुस्थु बेरखांबावदों रोखायैनो बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लोगोसे बिटिसि सेक्रेटारिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगोसे डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्ट बिनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे लाइब्रेरियान खगेन कलिता मुंनि बिसोर बे केलेंकारि खालामनायाव लोब्बा दं होनदों। आरो बे केलेंकारि लोब्बा थानायाव जाय लेखाखौ साप्लाय होनो नागिरदोंमोन बिसोरो पाइरेटेड खालामनानै बिथांमोननि मुङा जाबाय राहुल जैन, महित कुमार जैन, गौरब जैन आरो प्रशान्त जैन। बिथांमोना पाइरेटेड मोनसे लेखाखौ 500 टाकानि लेखाखौ 15,000नि बिनिमयआवहाय नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलिएटेड जेरै 33टा कलेज दं बेवहाय साप्लाय होदों। बे मारै जानो हाखो? बेथ' निस्सय बिटिसिनि आगोलनि नैबे दा 4 बोसोर सोलायनाय आगोलनि एक्स एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बिराग बिथांनि आमोलावसो बे डिपार्टमेन्टआ दंमोन। दा बिथांनिनो आखाइ दं जों होनना सानना लायो। लोगोसे जाय कम्पानिया बे लेखाखौ साप्लाय खालामदों बेबो ब्लेकलिस्टेडखा। दा ब्लेकलिस्टेड थाखासेयावबो बिसोरो जों खोनानाय मथेथ' टेन्डारबो बुवाखै। टेन्डार बुवालाबासिनो मारै बे 33टा कलेजावहाय 500 टाका रांनि मेन गुबै दामखौ मारै 15,000आव फाननो हानाय? बेबो मोनसे जोंनि सोंलु। बिनिखायनो जों दिनै मेम'रेन्डामनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो लुगैदों जे बिनि गोजौआव इन्डिपेन्डेन्ट जुडिसियेल इनकुवारि जानांगौ। बेवहाय नेशनेल एजेन्सिस जोंहा CBI दङ, ED एनफर्समेन्ट डाइरेक्टर दं। बिथांमोना बेयाव इन्डिपेन्डेन्टलि हाबनानै बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौ। आरो बे केलेंकारिजों सोर लोब्बा दं? बे सोरबा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानो हागौ, IAS लेभेलानो जानो हागौ, ACS लेभेलानो जानो हागौ, बा जिकुनु लेभेलनि अफिसारानो जादों बिथांमोनखौ गोख्रैनो बिसिनि सायावहाय तदन्त लानांगौ। तदन्त लानानै रिजाल्टआ मा ओंखारो बेखौ पाब्लिकनि गेजेराव रायजोनि गेजेराव खिन्थानांगौ। बे केलेंकारिनि सिङाव सोरनि आखाइ दं आरो बिथांमोनखौ आयेन भाबै बेसेबां हायो गोख्रों साजा होनांगौ। फरायसाफोरनि जेंनाया बेनो, आं नैबेखौनो लोब्बा लानानै बुंसै। जेरावहाय 500 टाकानि लेखाखौनो पाइरेटेड खालामनानै 15,000आव फाननो हादोंबा अट'मेटिकलि बेयो स्टुडेन्टजों मोनसे जुरित्त थानाय सोमोन्दो जायो। नोङो 15,000नि बिजाबखौ जुदि बे इउनिभारसिटि बा कलेजफोराव फानोबा अट'मेटिकलि बे सोरबा सासे स्टुडेन्टनि थाखाय जे गोरिब न'खरनिफ्राय फैयो बिसोर बेखौ एफर्ड खालामा जानो हागौ। मानो होनबा बे अबेबा एडमिसनजों लोब्बा थानो हागौ, अबेबा लेखाजों लोब्बा थानो हागौ। बे खेत्रआव जों गोरिब गुन्द्रानि न'खरनि स्टुडेन्टसफोरा गियान लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन। दा गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय रांगावरानि ब्रह्म नोंथांमोना गोबाङा मिथियो। हान्थु लोरोफै एक्ट्रेस होननानै बुङोब्ला दा बिथांजोखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्टखौ आं मेन कन्टेक्टखौ होला। बबिता बिथांजोनि फेसबुक पेजआ बा फेसबुकआ बावबो कन्टेक्ट खालामनो हागोन, सुलु लानो हागोन। आरो नङाब्ला इन्सटाग्रामावबो बिथांखौ फल' खालामनानै कन्टेक्ट जगाजग खालामनानै ला। वर्ल्ड रेकर्ड
खालामनो बैसागु मोसानायनि बेवहाय जायफ्रा नाम थिसननो बा बाहागो लानो गोसो बिथांमोननि थाखाय फोरमायनाय जाबाय। लाभ इउ अल लोगो मोनगोन। दासान्दि बिराद बाग्रा जाबाय भिडिअ होनो आरो गुबुन मोनसे चेनेलाबो ओरैबायदि ओरैबायदि खस्थ' मिजिं लानानै सिमां लानानै नाजाबोदोंमोन माने इउटुबार जाथारगोन ना, नाथाय गेजेर ससेयावनो सोरबा सासेया बे सिमांखौ सिफायना नायोबा गोबां हार्ड जायो, दुखु जायो, गोबां डाउनबो जादों। नाथाय चेनेला मालानि समाव मा जाफिनगोन आं मिथिया, नाजागासिनो दङ। एसे टाइम नांबावगोन, बेनिफ्रायसो आं भिडिअ होनो मोनगोन। अयनाय जादों आंनि सायाव। बुंला आं मा बुंनो ना, गुबुनखौथ' मा बुंनो, गावनि बेबायदि। दा लोगो मोनगोन। लाभ इउ अल।